खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय। जों दायो हासबेन्डजों आंजों मुसलपुरावहाय थांनो ओंखारदों। दुर्गा फुजायावहाय दसे बेरायनानै फैगोन आरो सगावबो एसे माल बुस्थुफोर बायनो गोनां दङ, बेखौ बायना लाबोखासिगोन। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, आरो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक शेयार खालामनानै हो। नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। जों दा न'निफ्राय ओंखारबोबाय 5 मिनिट्सनि लामा आरोना माबा मुसलपुर मोनहैनाया। फुजाथिलि मोनफैबाय जों दायो नै, खालि खालिसो नामा। एसे मानसि जासारदो दोसैयाव। Oh, dengar. Puja kole. जों दायो गेटसिम मोनफैबाय, दा सिङाव हाबलांनोसै। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो, सिङावहाय मानसि जादोंना जायाखै नुनो मोनगोन, आं दिन्थिलांबाय थागोन हानायमानि। गेट मोनफैबाय जों दायो नै, दा हाबबाय। फुजायावहाय जेबो प्रग्राम गैयाबाबो माने मानसिफोरा ओरैनो बेरायनो होननानै फैदों आरो। जा मानसि जाखादों, जों फैजेननाय समावहाय बारा मानसि गैयामोन आरोना, ओमफ्राय जों थांनो गोनां समावहाय जा मानसि फैदोंना रैफे रैफेनो। नोंथांमोनाबो नुनो मोनगोन आरो, नायलांबाय था।
मेथाइ दखानावबो जा मानसि जाखादोंलै मेथाइखौनो सावस्लाबलायनो हायाखै माने मेथाइ सावग्राफोरा। बे मा मेथाइथाय बेनि नामखौ मिथिया आङो, नोंथांमोना मिथियोबा खोन्थाहर कमेन्टआव। गोथां गोब्रामसो सावना हरदो जेलापि संखरफोरखौहाय दखानिफोरा। जों दायो ओंखारबोबाय आरोना सिंनिफ्राय, दा सगावबो एसे खामानि दङ, नांगौ बुस्थुफोर दङ, बेखौ लाहैग्रोनोसै सगावहाय थांनानै।
बेनो जोंनि मुसलपुर टाउना लोगोफोर माब्लाबा फैबा आन्दाय बायदि नायनानै लाखा मोनायाव बेबायदि नुयो आरोना आन्दायनो गोनांथ' खोथा गैया खनसे गिदिंगासेयावनो माने नुजोबखायो आरोना टाउनखौ फिसाथारसो जोंनि मुसलपुर टाउना अब्लाबो देखायबाय आरो नोंसोरनो दा आङो बायदेवनि दखानावहाय देलायग्रा बायनो थांगासिनो आं माने बेयावनो बायबाय थाखायो आरोना बे बायदेवनियावनो देलायग्रा जानांगौ बेखौनो मोनो बायदेव भिडिअ लइसुरुमोन भिडिअ लइसु पुजा साबा इसिले ये बायदेव दखानी बायदेव मक्किबा देलायग्रा लांनो फैदों नै बायदेवनि दखानाव